बे समाव फेग्रा मुवानि हेंथायै अदालगुरि बर' बाप्टिस्ट कन्वेन्शनेल लाइमोन बिफाननि मोनसे बाखनायजाथाव हाबा। फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय अदालगुरि बर' बाप्टिस्ट कन्वेन्शन लाइमोन बिफाना हानजा सुरनाय हाबाफारि बानजायदों। समाजाव फेग्रा मुवा बेसाद बाहायनाया बांनायखौ नोजोर बोनानै अदालगुरि बर' बाप्टिस्ट कन्वेन्शन लाइमोन बिफाना बे हाबाफारिखौ लादों। अदालगुरि बर' बाप्टिस्ट कन्वेन्शन लाइमोन बिफाननि बानजायनायाव आरो अदालगुरि डायमन्ड इंराजि फरायसालिनि फरायसाफोरनि हेफाजाबजों बे हाबाफारिखौ बानजायदों। बेबादिनो हानजा सुरनायनि गेजेरजों आखाइ आखाइ प्लेकार्ड लानानै जौ लोंनाय, फेग्रा मुवा जानाय बायदि निसा बेसादनिफ्राय जानगाराव थानांगौनि थाखाय स्ल'गान होदों। बे हानजा सुरनाया अदालगुरिनि नलबारि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै गलमागावआव जोबथाहैयो। मख'नो गोनांदि ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरखौबो हाबाफारिखौ मोजां मोननानै बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। खुलुमनाय थाबाय, साबायखर थाबाय नोंथांमोन रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम। जों बर' बाप्टिस्ट कन्वेन्शना जोङो फेग्रा मुवानि हेंथायै मोनसे सांग्रांथि सुरनाय हानजा सुरनाय जों हाबाफारि लादों। बिनि थांखिया जाहैबाय जोंनि ओनसोलफोराव जोङो गासैखौबो काभार खालामनो हायाखैब्लाबो जोंनि ओनसोलफोराव जिहेतु जोङो फेग्रा बेसादखौ जोङो बांलांनिफ्राय बांनाय बे एन्टि ड्राग्सखौ जोङो बाहायनाय नुदों। बेनिखायनो एन्टि ड्राग्सनि एगेन्स्टआव जोङो बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों, जाहाथे एसेबाबो जोङो समाजाव सांग्रांथि लाबोनो हायो आरो गासै समाजा जोङो अनज्लायनानै मोनसे मोजां थासारिजों जौगालांनो हायो। बेनो जोंनि गुबै थांखि। गोबां दिनैनि लाइमोनफोरा लेखा फरायनाय, गेलेनाय बायदिखौ दोनथ'नानै निसा मुवा बायदिसिना बिदि असामाजिक माखासे खामानिफ्राव। औ नंगौ, बे जोबोद सिरियास मोनसे साबजेक्ट बियो। जोङो बे सेथि खेबनि थाखाय जोङो बेखौ लाबाय आरो जोंहा जिहेतु जोंनि गेदेमाफोर दंबावो, जोङो बे सेथि खेबाव माखासे थालांदों, गासैखौबो हाजोबाखै। बेनिखाय एसे गोथौयै सावरायबावनानै आरो गुबुनफोरजोंबो जोङो बेखौ धोरोम बा हारि बेजों नायाखै, गुबुन जायफ्रा समाजखौ फोसाबनो नाजायो गासैजोंबो मोनसे सावरायलायनानै लानानै आरो बेसेन गोनाङै जोङो खालामबावनो फैबाय थानाय समफोराव जोङो लानो नाजादों। बेखौ फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ बाहागो लानाय धोरोम आफादजों लोगोसे नंगौ, जोङो स्कुल बे एडुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो पारमिसन लानाय जायाखिसै। जिहेतु डायमन्ड इंलिश स्कुला जोंनि बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननिनो मोनसे बाहागोखाय जोङो जोंनि अथ'रिटिजों जोङो सावरायनानै स्टुडेन्टफोरखौबो क्लास 9 आरो जों 11खौल' लादों। मानो होनब्ला 12 आरो 10आ मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि परिखाया दङखाय जोङो जानो हाथावथावखौल' प्रिन्सिपालजों आरो अथ'रिटिजों सावरायनानै जों स्टुडेन्टफोरखौबो लाफादों। माखासे गभर्नमेन्ट स्कुलफोरखौ जोङो बेबायदि डिसिदों आरो स्कुल इडुकेसन डिपार्टमेन्टजों सावरायनाय जायैखाय बिथांमोनखौ जोङो लाफानो हानाय जायाखिसै। मा मेसेज होनो दङ बे हाबाफारिनि गेजेरजों? बे हाबाफारिनि गेजेरजों जों मेसेज बेखौनो होयो, फैबाय थानाय जोंनि फंबाय बिनानावमोन आरो गारजेनफोरब्लाबो जोंनि समाजाव जिहेतु बे फेग्रा बेसादनि गेजेरजों जोंनि समाजा गुबुनजों मुगैजानाय जादों आरो जोङो जेसेबां जौगाजों बिनिख्रुइ जोङो एसे आवगायबावनो हागोन। बेनिखाय बेखौ जोङो जोंनि गोसोआव जाखांनानै आं मेसेज होदों। आङो बुंहरनो सानो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर बेफोरनिफ्राय गोजानाव थानो नाजा, जाहाथे जोंनिख्रुइ नोंथांमोननि इयुन फिउचारा जोंनिख्रुइ मोजांसिन जायो आरो बे नोंथांमोननि साक्सेसफुल जानायखौ नुनानै जों जोबोद गोजोननाय मोनगोन। इयुनाव माबाफोर थांखि लाबावगोन नामा बेनि अनगायै? जोङो फैगोन बोसोराव जोंहा मार्चआव जोबो नैबे केलेन्डार इयारा जोंनि एक्टिभिटिसा। जोङो दुर्गा फुजानि साननैसो सिगां नङाब्ला बर'दिन बा बे डिसेम्बर दानाव जोङो बेखौ लानाय जायोब्ला साबसिन जागोनदां होननानै जोङो गुसुङै सावरायनाय लादों। बाप्टिस्ट कन्वेन्शननि इयुथ डिपार्टमेन्ट, जों इयुथ डिपार्टमेन्टआनो बे गासै हाबाफारिखौ जोङो अर्गानाइज खालामबाय आरो बे जि एसे एनै खरसा दङमोन जोंनिफ्रायनो बेखौ खालामबाय आरो उननि हाबाफारिफोराव जोङो मोनसे मोजां बाजेट लानानै बेखौ जोङो बांसिन मोजांसिन खालामनो नंगौ, बेनो सेथि खेब जोंनि बर' बाप्टिस्ट कन्वेन्शननि गेजेरजों अर्गानाइज खालामनाय बेनो सेथि खेब। उननि हाबाफारिफोराव जों आरो गुवारै खालामबावनो नाजागोन। रेलिखौ जोङो बे उदालगुरि नलबारि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै ओरै टाउननि सहिद बिदियाव टार्निं लानानै गलमासिम जोङो गिदिंनानै बिसिम मोनफैफिनदों। उदालगुरि टाउनखौ जोङो काभार खालामदों। नंगौ, उदालगुरिया फेग्रा बेसाद लानायाव बिटिआरनि गेजेराव एसे बांसिन, एसे रुजुथायाव जौखोन्दोआव एसे बांसिन होननानै गभर्नमेन्टनि रिपर्ट आरो जोंनि थासारिफोरखौ नायनानै जोङो बेखौ जोंनो बिटिआरनि जाहा चिफ
चिफ बिथाङाबो जोंनो मिथिहोदों। बिनिखायनो जिहेतु बे मोनसे गोनां बिसय, बिनिखायनो जों गोबाव खालामालासिनो जोंनि जौखोन्दोआव नायोब्ला जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआ एसे बांसिन होनना मिथिनायखाय जोङो थाबैनो गोबाव खालामालासिनो बेखौ लानाय जाबाय। बिनि बिसयाव आङो बर' बाप्टिस्ट कनभेनसननि जानानै आङो बांसिनै बुंहरनो हायाब्लाबो जिहेतु जोंहा पिकनिक स्पटआव मोनसे बे सामलायग्रा मोनसे कमिटिफोर थायो आरो बेजोंनो लोगोसे जोंहा सोलिबाय थानाय सोरखाराबो बेयाव आखाइ होनो हायो जिहेतु सोरखारा बिथांमोननियाव। बिनिखायनो आं सरकारखौबो खावलायगोन, दानि सामलायनाय सरकारखौ, बिथांमोना जाहाथे बेफोराव मोनसे बे थासारिनिफ्राय बख'नो माबाफोर खाबु लायोब्ला बा माबा स्टेप लायोबा मोजांसिन जायो, जोंनिख्रुइबो बिथांमोना बांसिन नाजानो हायो। बिटिआर गभर्नमेन्टजों जोङो ओरैनो टेम्परारि सावरायनायनिफ्राय जोङो मिथिनो मोनबाय जिहेतु जोंनि बे गासै बिटिआर हालामा बर'फोरजों बुंफबनाय, बेनिखायनो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रानो बेयाव बांसिन दङ होननानै जोङो बेखौ रिपर्टखौ जोङो मोनदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।